जों दा दखानाव थांनो नागिरगासिनो आरोना दखानखौनो ओंखारबोबाय एखेबारे अखाखौसो लोगो मोनहैबाय जों दखान बिदि सिदा नाहरबानो नुहुरो आरोना दखाना ओमफ्राय दा ओरै दिंग्रायनानै थांनांगौ बिराद गोजान दखान थांनायानो जा अखा सिजाबाय मेथाइनि ब्लगावनो अखा सिजा नांबाय जोंहा दाना मेथाइ जानो फैनाया चिराङा जों गामियानो लास बिराद गोजान बारबाथाय दै मोनबाय आरो हाग्राबारि जों गामिया एखेबारे गोथौनो खरा सालायदो खरा खरा लामायानो एखेबारे रिजार्भखासो दा जोंथिं फैबाथाय नै फोथार मोनसे दङ बाव आरो गोथै फबो जों गामि मोनबाय आं दोनथ'नोसै अखाया बारा हाबाय मबाइला गाज्रि जागोन आंना